स्पेशली सराइबिल जायगायाव फैनानैहाय बा बेहाय बे मिटिङावहाय फैनानै माखासे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ नुनानै बहुद गोजोननाय मोन्दों मानो होनबा बेवहाय पार्टिसिपेसन बहुद फैदों आं बिदिबायदि बिसास खालामाखैमोन जे बिसोरबो बिदिबायदि बाहाय बे जायगायावहाय बिदिबायदि फैगोन मानो होनबा जोंनाव बे सराइबिल एरिया एसे जोंनावहाय रिमट एरियायाव गोग्लैयो बिनि थाखायनो आं बारा सानाखैमोन बिदिबायदि गिदिर जादों आरो खिन्थु दिनैफोरखौबो नायनानै मिथिबाय जे थारमाने जोंनि बे एरियानि सेंग्रा सिख्लाफ्रा बहुद माने इन्टारेस्टेड दङ सेन्ट्रेल आर्म फोर्सेसआव आरो बाखि आर्मि आरो पुलिसाव फैनो थाखाय आरो बिनि थाखायनो माखासे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंफोर जागोन बे अलरेडि दिनैहाय अपेनिं जाबाय बे गार्जेनफोरनिफ्रायनो क्लासा स्टार्ट जागोन जाहाथे थारमाने बे ट्रेनिंखौ मोजाङै मोजां लायो बेनि थाखाय आं फंसे बुंफिननाय जाबाय सार बिनि दासान्दि एक्सुवेलि एसनि राफेल कनस्टेबलनि थाखाय सेन्ट्रेल आर्म पुलिस फोर्सेसआवहाय खालि 23 बोसोरनि थाखाय जिरायनि थाखाय जोंनि एसटिनि थाखाय जोंनावहाय 28 बोसोरसिम दङ बाहाय खालि सेन्ट्रेल माबा पुलिस फोर्सआवल' फैनाय बे खोथा नङा नों दस्राफ्राव फैनानै दा बे क्लास लानानै नों दस्रायाव माबा सिभिल सार्भिसफ्रावबो थांनो हायो नोङो फैनो हायो एस लिमिटआ आलदा आलदा खिन्थु पुलिसनि एस लिमिटआ आलदा आर्मिना आलदा आरो सेन्ट्रेल आर्म पुलिस फोर्सेसनि एस लिमिटआ आलदा दा बेयो ओरैनो बर' एक्सुअली रिपर्ट मथे अनलि फर बर' लाइमोन थाखायल' बेनि अनगायैबो जों बे बिटिआरनि बहुद जायगायाव खालामखाबाय दाखालिसो जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टआव उदालगुरियावबो स्पेसियेलि जों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव क'क्राझारावबो लाखांबाय आङो बर्थमानावबो लाखांबाय दाखालि फैनानै पस्टआवबो सिगाङावनो खालामफैदों मोजां मोनो आरो आं सानो आं गेजेर गेजेर फैनानै जुदि हायोबा क्लास लाफैनो हागोन माखासे जोंना अफिसार्स एक्सपिरियेन्स अफिसारफोर दङ बिसोरबो फैनानै क्लास लानो हायोबा अफिसारबो होनो हायो नों माबाया अर्गानाइजेसना साबसिन जायो जोंना आं ओरैनो हेथाय दा दिनै आसाम राइफला माहाय डिउटिबो खालामो मोनथिगौना सोरबा नर्थ इस्टार्ननि इनचार्ज बेसेबांखिनि दङ स्पेसियेल मणिपुर इम्फल मणिपुर हाय नागालेण्ड मिज'राम बिथिंजाय गासैबो फिसा आसाम राइफल बिफांनि थाजोबो मिथिबाय बर्डार ओमफ्राय बिएसएफ बर्डार सिकिउरिटि फोर्स माहाय थायो जेनेरेलि बिसोर बर्डार गार्डे माबिनि पाकिस्तान बर्डार आरो बांलादेश बर्डार बिनि अनगायैबो माखासे ल' एन्ड अर्डार सिचुवेसननि थाखायबो जोङो रिप्रेजेन्ट खालामनाय जायो बिनि उनाव सिआरपिएफखौ मिथिखागौ इन्टारनेल सिकिउरिटि जेसेबांखिनि ल' एन्ड अर्डार बेखौ बिसोरखौ रिप्रेजेन्ट खालामनाय जायो रिप्रेजेन्ट खालामनाय जायो बिनि अनगायै सिआइएसएफ थाबाय सिआइएसएफखौ मिथिगौ ना माफाय मावो सिआइएसएफखौ बहुद मानसियानो मिथिया आंबो मिथियामोन जेला आं सिआइएसएफआव हाबो खिन्थु हाबखांनानैसो नंसो मिथिदों जे थारमाने सिआइएसएफआ मा बुस्थु सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्योरिटी फोर्सा खालि इंडस्ट्रीनि सिङाव जेसेबांखिनि गभर्नमेंट अंडरटेकिं थायो इंडस्ट्री थायो एयरपोर्टआवबो दङ जोङो मेट्रो अभी से जो है इसकी तैयारी शुरू करनी पड़ेगी रनिंग आपको ग्राउंड में खाली समय में प्रैक्टिस करना पड़ेगा 1.6 किलोमीटर दिया तो आपको 2 किलोमीटर 3 किलोमीटर रनिंग प्रैक्टिस अभी से शुरू करना पड़ेगा एंड फॉर बॉयज 5 किलोमीटर दिया तो आपको जो है उससे ज़्यादा 5 किलोमीटर नहीं 5 किलोमीटर से ज़्यादा प्रैक्टिस करना पड़ेगा तब जाके जो है आप वहाँ पर जहाँ आपको रिक्रूटमेंट होगा जहाँ पर आपकी जो है रैली होगी भर्ती का वहाँ आप अपने आप को जो है दूसरों से अच्छा प्रेजेंट कर पाओगे और आपको आसानी होगी तो इसलिए अभी से आप तैयारी करिए आपको जो है जो वहाँ अटेंड किए तो उनका व्हाट्सअप नंबर हमने ले लिया है तो व्हाट्सअप नंबर में हम रीडिंग मटेरियल जो आपको एग्जाम के लिए जरूरत है those reading material which we have you need for the exam we will provide in that उसमें हम आपको दे दिया जाएगा रीडिंग